আজি বিশ্ব হস্তি দিৱস আমি তামোলপুৰ জিলা প্ৰশাসন লগতে আমাৰ বাক্সা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট লগতে আমাৰ বিভিন্ন NGO আৰু আমাৰ তামোলপুৰ প্ৰেছ ক্লাবৰ উদ্যোগত গংগামায়া হাইস্কুলত এখন এৱাৰনেছ কেম্পেইন ইয়াত কৰা হৈছে। এই এৱাৰনেছ কেম্পেইনত আহি উপস্থিত থাকি মই যথেষ্ট উৎফুল্লিত হৈছোঁ। ৰাইজে যথেষ্টখিনি সঁহাৰি আগবঢ়াইছে আৰু আমি আজি ইয়াত হাতী মানুহৰ সংঘাতটো কেনেকৈ আমি নাইকিয়া কৰিব পাৰোঁ ইয়াৰ কাৰণে আজি ইয়াত বিতংভাৱে আলোচনা কৰিছোঁ। ৰাইজে কেনেকুৱা সচেতন হ'ব লাগে, কাৰণ তামোলপুৰ অঞ্চল হাতী মানুহৰ সংঘাত প্ৰায়ে ইয়াত হৈ থাকে। যোৱা 2022 পৰা যদি আমি চাব যাওঁ 2024 আজি 12 আগষ্টত লাগি আমাৰ 19জন ব্যক্তিয়ে ইয়াত প্ৰাণ গৈছে, য'ত কিছু ষ্টুডেণ্ট আছে, কিছু গাঁৱৰ ৰাইজ আছে। তো আমি আশা ৰাখিছোঁ যাতে অনাগত দিনত তামোলপুৰত আকৌ হাতী মানুহৰ সংঘাতত যাতে কোনো ব্যক্তি প্ৰাণ নাযায়, ইয়াৰ কাৰণে ইয়াত আজি ডিছকাশ্যন কৰা হৈছে। মই অসমৰ আমাৰ সন্মানীয় ফৰেষ্ট মিনিষ্টাৰক অনুৰোধ জনাব বিচাৰিছোঁ, তামোলপুৰ সমষ্টিটো যাতে স্পেচিয়েলি তেখেতে নজৰ দিয়ে হাতী মানুহৰ সংঘাতটো নিৰ্মূল কৰাৰ কাৰণে। কাৰণ আজি ইয়াৰ 19জন ব্যক্তিৰ প্ৰাণ গৈছে। আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা তেখেতসকলক যি 4 লাখ টকা যি পাব লগা আছে এই পইচাটো প্ৰদান কৰিছে, যদিও আমাৰ যিহেতু আমি প্ৰাণ ৰক্ষা কৰাটো ইয়াত যথেষ্টখিনি প্ৰয়োজন হৈছে। ইয়াৰ কাৰণে আশা ৰাখিছোঁ অতি সোনকালে আমাৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ইয়াৰ কাৰণে কিছু ব্যৱস্থা ল'ব বুলি মই তেখেতক আপোনালোকৰ জৰিয়তে মই অনুৰোধ জনাইছোঁ। মই আমাৰ বন বিভাগক মই অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ। অসমৰ মন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। BTRৰ আমাৰ ফৰেষ্ট EM ৰঞ্জিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াকো মই ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু মই NGO সকলক অশেষ ধন্যবাদ জনাইছোঁ। চৰকাৰৰ লগত তেখেতসকলে সহযোগিতা কৰি আজি তামোলপুৰ সমষ্টিত যথেষ্টখিনি গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা পালন কৰি আছে। ইয়াত বহু ল'ৰাবিলাকে বহুত ব্যক্তিয়ে আজি NGOৰ কাম কৰিছে, যি NGOয়ে আজি মানুহক হাতীৰ আক্ৰমণৰ পৰা তেখেতসকলে ৰক্ষা কৰাৰ কাৰণে সক্ষম হৈছে আৰু দিনে ৰাতি কষ্ট কৰিছে। সেই ল'ৰাবিলাককো মই যাতে অনাগত দিনত তেখেতসকলৰ কাৰণে চৰকাৰীভাৱে কিবা ব্যৱস্থা কৰাৰ কাৰণে মই মন্ত্ৰী ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছোঁ। मानि थाखाय फालिनाय जायो आरो माब्लानिफ्राय जागायनानै नै दासिम फैगासिनो? खुलुमबाय। दिनै बुहुमनां मैदेर सान, बेनि थाखाय आं गासै जोंनि बुहुमनि मानसि माहारिनि अननाय मोजां मोननाय जासिहरदों। आं लोगोसे आरो गसाइनाव आरज गाबदों जों मानसि माहारिया जेरै दङ थांनानै थिग बेबायदियैनो मैदेरजों लोगोसेनो जिब जुनारफ्राबो थांनानै थाथों, आं बेनि थाखाय गसाइनि सेराव आरज गाबदों। नंगौ, दिनै बुहुमनां मैदेर सान, बेखौ 2012 मायथाइनिफ्रायनो बे बुहुमनां जा मैदेर सान बेखौ खुंबोगासिनो दङ। गाहायै जिबायदिहाय जोंनि बुहुमाव मैदेरा बांबोगासिनो दङ, जिखिनि ओनसोलफोराव मैदेरा दङ, थाइलेण्ड बा जोंनि इन्डिया बा नेपाल ओरै जेराव मैदेरफोरा दङ, बे मैदेर थानाय जायगाफोराव बेखौ फालिबोगासिनो दङ आरो जा हक मैदेरा बांबोगासिनो दङ। बेनि थाखाय जोंनि जि सुबुं अनजिमा बांनाय लोगो लोगोनो जिबायदिहाय जों मैदेर थानाय जायगाफोरखौ जों जिबायदिहाय दिनै माने जों आवग्रिनो लादों जोंनि मानसि माहारिया, बे जाहोनावनो माने गोबां मैदेरजों मानसिजों लोगोसे जों गोबां खंहात जानो गोनां जादों बा दाङाबाजि जानो गोनां जादों। बेफोरनि सायाव एवारनेस होनो थाखाय बेफोरबायदि प्रग्रामखौ खुंबोगासिनो दङ। दिनै जोङो जोंनि तामुलपुर फरेस्ट रेन्जनि आन्डाराव बे नाग्रिजुलिनि सेरावनो बे सुवारपुर होननाय जायगानि जा गंगामाय हाई स्कुल बेवहाय जोङो दिनैनि जा बुहुमनां मैदेर सान बे प्रग्रामखौ लादों। बेजों लोगोसेनो जोङो एवारनेस प्रग्रामबो लाफादों, सांग्रांथि मेलबो जों लाफादों। जों माबायदिहाय मानसि आरो मैदेरजों जि दाङाबाजि बेखौ इसेब्लाबो जों माने रैखा खालामनो हागोन, बेखौ जों स्टुडेन्टफोरनि गेजेराव फोरमायनानै होदों। दिनै जोंहा बेवहाय आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन जोंनि तामुलपुरनिनो MLA जलेन दैमारि सार, लोगोसे नाग्रिजुलिनि EM धर्मनारायण दास सार, लोगोसे जोंनि DFO जोंनि बाक्सा डिभिजननि, आरो लोगोसे गोबां गोरों गोरा सुबुं बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादोंमोन। जा हक
आं नैबेखौनो फोरमायनो खावलायनो लुबैयो माने जोंहा जेरै मानसि माहारिया थांनानै थानो मोन्थाय दङ नैबे बुहुमाव थिग बेबायदिनो जिब जुनारफोराबो मैदेर बा जायखिजाया जिब जुनारफोराबो थांनानै थानांगौ बा बिसोरखौ जोङो अननो रोंनांगौ अब्लासो जोङो बिसोरनिफ्रायबो जों अनफिननाय मोनगोन बेखौ फोथायनाय दङ बेखायनो दिनैनि जि जोंनि मिटिंनि उद्देश्य बा एवारनेसनि उद्देश्यआ मेनलि बेखिनियानोमोन नंगौ मैदेरा दिनै बारायनायाव बारायलांगासिनो दङ नाथाय आं बेनि दायखौ नोंथांमोना मिथिखागौ बेनि दाया नों आं जों गासैनियावबो गोग्लैयो मानोना जों जोंनि खायसे लुबैनायखौ जोङो माने जाफुंहोनो थाखाय जों दिनै माने बेफोरबायदि जाथाया जोंनिया जागासिनो दङ दिनै जों गासैबो मिथिगौ नै बेफोर जायगाफोरा जेराव दाङाबाजि बांसिन जागासिनो दङ बेफोर जायगाफोरा सोरनिमोन बेखौ जों गासैबो मिथिखागौ नङा होमबा जा हक बिथांमोना गावसोरनि जायगायावनो दङ नाथाय जों सुबुं माहारिफोरासो दिनै माने बैफोर जायगाखौ जों आवग्रिना लाहैनायाव जोंनि खायसे लुबैनायखौ जाफुंहोनो थांनानै जों दिनै माने गोबां दाङाबाजि जानो गोनां जादों बेखायनो आं एक्सुवेलि दाङाबाजि होनोब्ला एसे बोरैबा गाज्रिबो खोनायो कनफ्लिक्ट होनना बुङोब्ला नङा होमबा बेखायनो आं नैबेखौसो बुंनो लुबैयो दिनै जिहेथु जोङो नैबेफोर जायगायावनो जुदि जों थानो लाबायब्ला बेयाव थानानै जों जुदि संसारखौ जानो सानबायब्ला अब्ला जों मेनलि जिब जुनारजों लोगोसे थाफानानै जों गोरोबनानै थानो लुबैनांगोन हानांगोन गोरोबनानै थानो हानांगोन आं बेखौसो लुबैयो जा हक बेनि गेजेरावनो आंनो बेखौ खावलायनो लुबैयो जोंनि जिखिनि तामुलपुर ओनसोलनि रायजोफोरनि जिखिनि दा माने मैदेरजों मोगा मोगि जागासिनो दं जेब्लाबो नोंथांमोना जेब्ला मैदेर फैगोन अब्ला नोंथांमोना खोब साबधानै थानानै जोंखौ डिपार्टमेन्टखौ खबर हो बा खाथियाव पुलिसफोर दङ पुलिसफोरखौ खबर हो आरो जोंहा इडिएस होननाय कमिटि मोनसे दङ इलिफेन्ट ड्राइभ स्क्वाड कमिटि होननाय दङ बिथांमोननि मेम्बारखौ नोंथांमोना खबर हो अब्लानो जों खबर मोनगोन अब्ला जों फैगोन लोगो लोगो बिनि उनावसो नोंथांमोनाबो माने जोंजों हेफाजाब होनांगौ आरो बे समाव न'खरनिफ्राय जोंनि फेमिलि बा उन्दैफोरखौ मालाबाबो ओंखारनो दाहो आरो जेब्ला जों मैदेरखौ होगोन अब्ला नोंथांमोना मैदेरनि जिखिनि करिडर बेखौथ' नोंथांमोना सिनायखागौ बेखायनो बे करिडरफोरखौ नोंथांमोना मालाबाबो होबथानो नाजानो नाङा दावराव दावसि खालामनाङा अब्ला मैदेरा निस्सय गावनो गाव थांगोन बेखायनो बेखिनिखौ नोंथांमोना जेब्लाबो जोंखौ हेफाजाब खालाम आरो मालाबाबो मैदेरजों लोगोसे सेलफि लानाय मा लानाय बेफोरखौ मालाबाबो खालामनाङा बे हाथर खुबैनाय अन्थाइ दाफैनाय बेखौ मालाबाबो खालामनाङा बेखौ खालामोबा जोंहा बिपदसो जागोन आरो बेखौ नोंथांमोनखौ गुरै खावलायदों नोंथांमोना बेबायदि खालाम आरो जोंखौ हेल्प खालाम अब्ला जोङो हानायमानि जों मैदेरखौ गावनि जायगायाव बा जों एसेबाबो होना हरनो हानाय जों बेबस्थाखौ खालामनो हागोन आरो হয় আজি এটা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টে খুব ভাল পদক্ষেপ লৈছে বিশেষকৈ আমাৰ হিউমেন এলিফেণ্ট কনফ্লিক্টৰ ওপৰত আজি বিভিন্ন আলোচনা হৈছে আমাৰ বিশেষকৈ চুৰপাৰা এই অঞ্চলত আয়োজন কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ কাৰণ এইটো অঞ্চলটো বেছিকৈ অসুবিধাত পৰে বিশেষ সময়ত যোৱাকালিও দুজন মানুহ তেনেকুৱাকৈ অসুবিধা হৈছে তাত কেইদিনমান আগতো এটা ঘৰ ভাঙিছে তো এইটো অঞ্চলত আক্ৰমণৰ সংখ্যাটো বেছি হয় তাৰ কাৰণে এইটো অঞ্চলত আজি এই মিটিংটো ৰখা হৈছে আৰু মানুহ আৰু হাতীৰ সংঘাত যাতে নহয় কম কৰিব পাৰি তাৰ উপায় কি কি আছে এই বিষয়ে আলোচনা কৰা হৈছে আৰু এটা কমিটি আমি গঠন কৰি দিছোঁ এইটো অঞ্চলত যেতিয়া সেই কমিটিখিনিয়ে যেতিয়া হাতী সোমাই গাঁৱত তেতিয়া কি কৰিব লাগে সেই বিষয়ে আমি ট্ৰেইন আপ কৰাওঁ আৰু ফৰেষ্টক ইনফৰমেশ্যন দি কিনে আমি হাতীটো কোম্পানী সোমাইছে কেনেকৈ হাতীটো গাঁৱৰ পৰা ওলাই দিব পাৰি এই বিষয়ে আলোচনা কৰা হৈছে তো আৰু আমাৰ মাজত আজি MLA মহোদয় উপস্থিত আছিলে PCC চেয়াৰমেন মহোদয় উপস্থিত আছিলে ভাল এটা পদক্ষেপ আজি পৃথিৱীত খালি ভগৱানে মানুহক জন্ম দিয়া নাই শিল্পৰ পৰা লৈ কিনে হাতীলৈকে জন্ম দিছে কিমান জীৱ অনুজীৱ আছে তাৰ কোনো সংখ্যা আমি ক'ব নোৱাৰোঁ তো আমিও যাতে কোএক্সিষ্ট কৰিব পাৰোঁ আমিও জীয়াই থাকিব লাগে আৰু অন্য জীৱ জন্তুও জীয়াই থাকিব লাগে তাৰ কাৰণে মেইন পদক্ষেপটো মানুহৰে হয় দায়িত্ব মানুহে যদি ভালকৈ দায়িত্ব লৈ কিনে গোটেইখিনি কাম ঠিককৈ কৰে তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ যে আমাৰ এইটো পৃথিৱীত বাচি থাকিবৰ কাৰণে একো অসুবিধা নহয়